लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गांनै बर' रावजों लिरनाय ओरैबायदि बिजाब फोरमायनो आखायाव लादों जे जों होम रेमेडिस एबा न'आवनो थानानै जोंनि बायदिसिना बेराम आजारफोरखौ जोङो फाहामनानै लानो हायो। बे लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि बे बिजाबफोरनि गोनांथि जादोंबा हेल्प नांगौ जादोंबा नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्ला गासिबो बुजिनो मोनगोन। आं बाहाय गांफा गांफा मोनफा बिजाबनि हिसाबै बेखेवनानै होलांनो आखायाव लादों। दा बिनि सिगां मोननैसो बाथ्रा जों बुंनो सानदों जे लोगोफोर दानि दिनाव जों डक्टर नङाबानो देहा फाहामनो हाला बेयो थार बाथ्रा। नाथाय डक्टरखौ जोङो जेब्लाबो समावनो जों मोनजोबा एबा नांगौ समावनो जोङो मोनजोबा। खायफाया सानो जोङो जेब्लानो नांगौ अब्लानो जों डक्टरखौ मोननो हायो। नाथाय डक्टरनिसिम सौहैनायनि सिगां जों बेखौ माबा मोनसे राहायै जों फोसाबनानै लानो हानायबो जायो। एबा खायफाया रांखान्थिनि जेंना आरो खायफाया मा जानो हागौ डक्टरजों फाहामबाबो आगोर मोना जायो। अब्ला जों नैबे हाबाफोरखौ लानो हायो। बे बिजाबनि गेजेरजों जों हेफाजाब लानो हानाय जायो। बेफोर बिजाबफोरखौ आं दा फारि फारि खिन्थालांनो आखायाव लाबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे जोबजासे नायलां। माबे बेरामाव मा बेराम दङ बेफोरखौ बाहाय फोरमायनाय दङ। दा बिजाबनिफ्राय आं गासिबो बाथ्राखौ रोखा रोखायै खिन्थानो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांदो। गिबियावनो नोंथांमोनहा फार्स्टआव मोननो मोनगोन जे नैबे बिजाब मुलि जलंगा बिजाब, जायखौ मुलि जलंगा होननानै बुंदों रेनु बर' MA। बिथाङा रेनु बर'आ बेखौ लिरदों। बे बिजाबाव बिथाङा गोबांथार मुलिफोरनि बिफां लाइफांफोर फोरमायनानै गालांदों आरो माबोरै खालामनानै बे बिफां लाइफांफोरखौ बाहायनाय जायो बेखौ बाहाय फोरमायनानै होदों। बेनि सिगां बे बिजाबखौ दिहुनदों सोदोमस्रि हारिमु आफाद बिजिनिनिफ्राय 2007 मायथाइयाव दिहुनदों। बेसेना बेनिया 85 रांल'मोन, जोबोद खम। बेखौ लाइब्रेरियाव एभेलेबेल मोननो थाङो। नोंथांमोनहा बयबो बायनानै ला। दानिया बिजाबाव मा फोरमायनाय दङ बेनि कन्टेन्टखौ आं बाहाय खिन्थानो आखायाव लादों। नोंथांमोना खोनासङोबा गोमोनाय मोनगोन आरो जोबोद गोनांथि जागोन बिजाबखौ। बेनिखायनो नायलां। फार्स्टआव दङ आयदाखौ रानदों। आयदा 1, 2, 3, 4 बेबादि फारि फारि रानलांदों। बेनिफ्राय आयदा 1 आव दं मुलि बिफां लाइफांनि सिनायथि। मा बिफां लाइफांखौ दङ, मुलिनि बिफां लाइफांफ्रा मा हारिनि बेखौ साइन्टिफिक नेमजों बाहाय फोरमायखानाय दङ। बेनिफ्राय आयदा 2 आव दङ बिफां लाइफां आरो फिथाइ सामथाइफोरनि मुलि बानायनायनि आरो बाहायनाय, मारै बाहायो बेखौ खिन्थादों। बेनिफ्राय गाहायाव दंबावो आयदा 3। बे आयदा 3 आ जोबोद गोनांथार बयनिबो थाखाय। बे आयदा 3 आव फोरमायदों जे बबे बेरामाव मा मुलि बाहायनाय जायो। दा बाहाय फार्स्टआव बिजाबनि फरानि नाम टाइटेल हिसाबै बाहाय बेरामनि मुंफोरखौ बाहाय होदों आरो। जेरैजाय लोमजानाय मा रोखोमनि लोमजानाय जानो हागौ होनदों। थैसाब लोमजानाय जानो हागौ होनदों, माने सरासनस्रा लोमजानाय। एनिमिया, जेनेरेल उइकनेस इंराजियाव। ओमफ्राय सेकेन्डआव होदों लोमजानाय, गगा मोननाय, गगाजों लोमजानाय, नङाबा मेलेरिया, नङाबा टाइफয়েड, नङाबा लन्थि ओंखारनाय, नङाबा चिकेन पक्स, आइ ओंखारनाय होदों, खालाजर बायदिसिना बेरामफोर जानो हागौ होनदों। दा बेनि फाहामनाय राहाया बाहाय दङ। बेनिफ्राय दङ हां लानायाव जानाय बेरामफोर होनदों। हां लानायाव जानाय बेरामफोरा मा जानो हागौ होनदों। गन्थं थाबथेनाय, गुजुनाय, खफ ओंखारनाय, निम'निया, हां थोनो जानाय, गारामानि बेराम, बिखा समफ्ल जानाय, राजक बायदिसिना बेरामफोर। बेनिफ्राय हजमारि रोखोमाव दङ बाहाय डाइजेस्टिभ सिस्टेमाव सौ खिनायनो, डिसेन्ट्रि जानो हागौ, हजम जायि जानो हागौ, उदै सानाय, गेस्ट्रिक, खानस्रि खिलुनाय, गोबाल'नाय, उदै बिबुआव गाराय जानाय, खि गोरा जानाय, क्रिमि, जन्दिस, बिखा आलौनाय, कलेरा, हाथाइनि जोथोन, हाथाइ गुदियाव थै ओंखारनाय, दोरसोन बेरनाय, एपेन्डिसाइटिस, गलब्लाडार, खिलामायाव गाराय जानाय, खिलोमा ओंखारनाय, बेखौ फाइल्स, खिलामा मोखाङा गेवनाय बायदि जानाय बायदिसिनाफ्रा बाहाय दंजोबो। बेनिफ्राय बिगुरनि बेरामफोरनि सोमोन्दैबो बाहाय मुलि खिन्थानाय दङ। बा बिगुरनि बेरामफोराव मा जानो हागौ होनदों। जायखिजाया बिगुरनि बेराम, जेनेरेल ट्रिटमेन्ट जानाय, मोदोम माननाय, सुमुरिया, गुग्ला जानाय एबा बिजि सुनानै बुनाय बेफोरबायदियाव। ओमफ्राय गाराय जानाय, खुरु गाराय, खुरिया, बिगुर राननाय एबा गावस्रानाय, सालमाइ बेरनाय, बिगुर आरो आथिङाव आलौनाय, मोदोमाव खुरुबादि दाख्ला दिख्लि जानाय, आसि खर' जानाय, बुनाय,
मा होनो दारहायाव फुथ्रुना जानाय गाराय बायदिसिनायाव फुथ्रुनानै जानाय गाराय मोदोम राखेब ओमफ्राय खानाय गनाय बेफोर बिगुरनि बेरामफोरखौ फाहामनायनि बाहाय राहा दं। बेनिफ्राय दं आथोनारि रोखोमनि बेरामफोर हिन्जावफोरनियाव जानाय जेरै जि सुनायाव बाहायनाय मा होनदों मिन्स होननानै बुङो जेखौ बेयाव जानाय गोबां स्राब जानाय जि सुनायनि उसुबिदा जानाय गुफुर स्राब जानाय आथोन बेराम आहाराव जानाय आहार थुफियाव जानाय गाराय फिसा थांगारनाय फुङाव लोमजालुनाय आल्थु गाहाय फिसा सारिनाय गाइखेर ओंखारि जानाय बेफोरखौ फाहामनो हागोन होनदों। आरो हौवाफोरनि आथोनारि बेराम जेरै गन'रिया आथोन बुनाय जिउसा दै हरग्रा ग्लेन्डआव आलौनाय बेफोरो। बेनिफ्राय दङ हासुनाय रोखोमाव जानाय बेरामफोर होनो बाहाय हासुग्रा गिलायाव जानाय बेराम गोरबोआव थानाय समाव हासुदैयाव जानाय आसुख हासुनायाव थै फैनाय हासुग्रायाव आजार जानाय हासुदै थाबथानाय गोबां हासुनाय हासुनायाव सानाय किडनि आरो हासुदै थाग्रा मनायाव अन्थाइ जानाय बेफोरबो बाहाय फाहामनो राहा दङ। ओमफ्राय दानिया मेगननि बेराम दङ बाहाय मेगनाव गोजा जानाय मेगनाव जाल खानाय आरो मेगनाव आजार मोननाय माने खुनि जानाय होनदों बेफोरखौ फाहामनो हागोन। बिनिफ्राय खोमा गन्थं आरो गोदोना दङ बाहाय खोमा सानाय दङ खोमा मोननाय दङ गालथाव जानाय दं गारामा सानाय दङ टनसिल दङ गन्थङाव मोदोम बारायनाय माने साइनास बेफोरो बाहाय दंजोबो फाहामनाय। बिनिफ्राय थै सलासलनि बागै सार्कुलेटरि सिस्टेम माने थै खारनायनि सायाव जेरै बिखा सानाय बिखा मावनाय मोग्रेमनाय गोलोमदै जानाय बेफोरखौ बाहाय फाहामनो दङ होनदों। स्नायुनि बागै नार्भास सिस्टेमाव दङ खर' सानाय खर' गोथां खाफाल सानाय उन्दुनो ओंखारि मोदोम थैनाय मृगि बेमार धनुस्थंकार माबि टेटानास जायखौ होननानै बुङो इंराजियाव शट बेराम बेफोरो। ओमफ्राय माने एक्सिडेन्टलि जानाय जेरै सुनसिनिया नांनाय अर खामनाय बेगें बायनाय बेफोरनिबो बाहाय दङ। बेनिफ्राय सौनाय एबा सुनाय होनदों जिबौ सौनाय खांख्राइ खेबनाय बिस जानाय सानाय सुनायनि। बिनिफ्राय आयदा हिसाबै लास्टआव दङ बायदिसिना जेनेरेल बाहाय दङ हाइ ब्लाड प्रेसार ल' प्रेसार बात बेराम बहु बेराम बा डायबेटिस मा होनना बुङो बेखौ सुगार पेसेन्ट बे सैमा अरनाय जिबौ सौनाय मोसौ सौखा जानाय बेफोर बाहाय दंजोबो। बिनिफ्राय आयदा 4 हिसाबै दङ मुलिनि फुंखा मा मुलिफोर दङ बेफोरखौ फारि फारियै दङ आरो बाहाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार बिजाब जाबाय जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामाजासे थाबैनो बेखौ बायनानै ला। बे जानाया जोबोद खम दहायनो खिन्थाखादों खेबसेबाव बेखौ बुंनानै होदों लिरगिरिया रेनु बर' MA मुलि जलंगा साफायनानै होदों सोदोमस्रि हारिमु आफाद बिजिनिनिफ्राय। अब्ला नोंथांमोना बे बिजाबखौ थोजासे जोथोनै लाखिनो हागोन आरो सोलोंनो हागोन। मोनसे खोथा बाहाय थालांदों जोबथारनायाव बे बिजाबाव यगा इडुकेसन एबा यगानि सोमोन्दैबो बाहाय फोरमायनाय दङ सावगारिजों लोगोसे आदबबो बाहाय फोरमायफानाय दङ। आरो मुलिफोरखौ जों फ्रायानो सिनायाबाव मुलिनि सावगारिफोरबो बाहाय बिफांनि सावगारिफोरबो दंखायो नामबो दंफायो जोङो बेखौ नायनानै सिनायनो हागोन मानो होनबा जोङो फ्राय नामखौ जों मिथिया। होमब्ला लोगोफोर बे बिजाब गांसे थांबाय बिनिफ्राय आरो गुबुन मोनसे बिजाब दंबावो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ दादाथ' जोबजासिम नायलांबाय था। बेनिजों लोगोसे नोंथांमोना बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ लाइक खालामनानै जाहाथे नोंथांनि इउटुबनि लाइब्रेरियाव एड जानानै थायो गोसोब्लानो नायफिनबाय थानो हायो बावलांबा नायफिनबाय थानो हानाय बायदियै। ओंखायनो हाजासे लाइक खालामनानै दोन आरो शेयार खालामनानै हो लोगोफोरनिसिम। दानिया गुबुन गांसे बिजाबा जादों बे बर'नि मुलि बिफां लाइफां बेबो दहायनि मुलि जलंगा बादि थोजासे जोंनो न'आवनो जों गावबागाव फाहामना लानो हानायनि आदबखौ बाहायबो जों मोननो हागोन। बेबो जोबोद साइन्टिफिकेलि लिरनाय बिजाब। बेखौ लिरदों डाक्टर बिरेन्द्र कुमार ब्रह्म मुस्रि परमानन्द पातगिरि मुस्रि हाथि बसुमतारी बिथांमोना लिरदों। आरो बे बिजाबा बड' पाब्लिकेसन बर्ड बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौ फोसावनाय जादों क'क्राझारनिफ्राय। बेखौ 2002 दिहुननाय जादों गिबि खेबै। बिनि बेसेना जोबोद खम 80 रांल'। बै समनि 80 दाबो मार्केटआव बे समाव दिहुननाय दंब्ला 80आवनो मोनगोन नाथाय बेनि उनाव रिभाइस दिहुननाय दंब्ला नोंथांमोना बेसेनखौ बांसिन होनांगौ जानो हागोन। बिनि जेबो नङा गोनांथार जादों बिजाब बे हिसाबै 100-200 रां होनानै बायनायाव जेबो उसुबिदा गैया होननानै सानो। होमब्ला लोगोफोर बे बिजाबावलाय मा फोरमायनो थांखो दा बाहाय दहायनि रेनु बर'नि बिजाबजों बेजों रुजुनायाव नैबेयो जोबोद साइन्टिफिकेलि जादों। दहायनियाबो जोबोद मोजाङानो बाहाय गोबांथार आयुर्वेदिक डक्टर आयुर्वेदिकनि सायाव लिरनाय गुबुन गुबुन
नेसनेल इन्टारनेसनेल थाखोनि बिजाबफोर बेफोरनिफ्राय जथायजोबनाय जादों। बेहाय नोंथांमोना बिजाबखौ बायोबा फुल डिटेल्सै नायजोबनो हागोन। बायनायनि सिगां बिजाबफोराव नायनो हागोन। दा बाहाय भिडिअ'आव फोरमायजोबनांगौआ गोरलै नङा, गोबांथार दङ बाहाय गासै मोन 12टा बिजाब आरो लिरगिरिफोर आरो मा होनो मेडिसिन डक्टरफोरनिफ्राय सुबुरुन लानानै लिरनाय बाहाय दंजोबो। दा दहायनिया कन्टेन्टआवनो बिजाब बेमार आरो बायदिसिनाजों फाहामनाय दंमोन। नैबे बिजाबनिया दाना बेबायदि नङा। बे बिजाबनि एक्सप्लेनेसना जाहैबाय बे बिजाबाव गासै 200टानिबो बारा बिफां लाइफांनि मुलिफोरनि मुं होनाय दङ आरो बे मुंजों लोगोसे बिफांनि सिनायथि माबायदि थाखोनि बिफां बेखौ फोरमायनाय दङ। मा बुङो मा आरो बेखौ मा होनो साइन्टिफिक नेमा बेनिया मा आरो मा फेमिलि एबा मा फोलेरनि बिफांनि बेबो बाहाय फोरमायनाय दङ। बेनिफ्राय माबे बेरामाव बे दङ होजायो, बे बिफाङा होजायो आरो बेजों लोगोसे मा लागायदेरनांगौ बेफोर बेयाव मोनफा मोनफा गासिबो जोबोद डिटेल्सै बाहाय फोरमायजोबनाय दङ बाहाय। बेनिखायनो नोंथांमोना बेखौबो बायनानै ला आरो हाजासे फाहामनानै लानो हानायनि सुबुरुन मोननो हानाय जागोन। बिनिनो आं मोनसे फिसा बिदिन्थि मोनसेल' बाहाय फोरमायनानै होनो आखायाव लादों। बा गासै 1200टासोखौ आं फोरमायनो हाया आरो फोरमायनो मोना, मानो होनबा कपिराइट दङ बिजाबाव। जाय फानगोन बेनिसो, ओंखायनो आं फोसावनाय हिसाबै बाहाय मोनसेल' बुंनानै होनो सानदों। बे बिजाबखौ जों बायनांगौ, बायनानै जों बयबो फराय। बेनिखायनो गांनैबो बिजाबखौ आं डिटेल्सै फोरमायजोबनो हाया, मा होनो गुबुननि बिजाब कपिराइट थायो, बेनिखायनो आं बुंनो हाया। ओंखायनो आं खालि एडभार्टाइसल' होनाय बाहाय जादों नोंथांमोननो फोरमायनानैल' होदों जे नोंथांमोना बेखौ बायनांगौ। बेनिखायनो नैबेयाव आं मोनसे एग्जाम्पलल' होनो नागिरदों, बेबादिनो फोसावजोबनाय। नोंथांमोना बे मोनसेखौ बुंनायावनो नोंथांमोना बयबो बुजिनानै मोनगोन। बाहाय 3 नाम्बाराव दङ मानिमुनि गिदिर आरो फिसा होनदों। जों बयबो सिनायखायो बेखौ मानिमुनि गिदिर आरो फिसा। बेखौ मा होननानै बुंदोंनो साइन्टिफिक नेमा बेनिया हाइड्र'कटिल एसियाटिका। हाइड्र'कटिल एसियाटिका बे साइन्टिफिक नेम। आरो मा फोलेरनि गोलैयो होनदों, बिफांफोरनि मा फोलेराव गोलैयो होनदों, बेहा फेमिलिया माबे आम्बिलिफेयर एबा एफिएसेकबो होननानै बुङो जाहैदों। होमबा दानिया मानिमुनि गिदिर आरो फिसानि सिनायथि जों बयबो नुयो, अब्लाबो मा होनदों बेयाव सिनायथि होनानै लिरदों। बिनि सिनायथिखौ बुङाब्लाबो जागोन, मानोना बेखौ मोनथियै रावबो गैया। सिदोमा हाफ्राव बे बिफाङा गावसोर गिदिङै थाजासे थांनानै थायो। दुब्लिफ्राव गोबां रज'यो। बियो गिदिर जात फिसा जात दङ। गिदिर जातनि बिलाइफ्रा दुलुर स्लिम आरो फिसा जातनि बिलाइफ्रा गन्थङाव गानग्रा नाखाफुल बायदि रुगुङाव रिगि रिगि गान्थि रोदा सुनानै बारायलाङो। अब्ला नायदो माबायदि एक्सप्लेनेसन होदों बिजाबाव। बिजाब मा होनो मुलि बिफांनि सिनायथिखौ, जे बेखौ फरायबानो जों गुबुनाव सोंनांगौ दरखार गैया जे मानिमुनिया माबायदि, जों नायबानो नुखागोन आरोखि। जोबोद गोरलैयै बाहाय बेखेवनानै होदों सिनायथिखौ। ओंखायनो गासैबो बिफांफोरखौ जों बाहाय नायबा बेखौ फरायबानो सिनायनो हागोन। बिनिफ्राय दङ गुन आरो बाहायनायनि, माबोरै बाहायनाय जायो, माखौ बाहायनाय जायो नायदो। बाहाय दङ गुन आरो बाहायनायाव मानिमुनि गिदिर आरो फिसानि बिफां लाइफां बिलाइ गासैखौबो बाहायनो हायो होनदों। होमबा रोदाबो बाहायनो हागोन, बिफां बिलाइखौ बाहायनानै गासैबो हागोन। मोननैबो जातनि गुना समान होनदों। मानिमुनि गिदिरानो जा फिसायानो जा मोननैबो गुन गोनां होनदों। बेनिफ्राय मायाव बेरामाव बाहायजायो बेखौ बाहाय होलायबाय। नै लोमजानाय जायोब्ला मा खालामनांगौ, बिदै फुदुंनानै लोंब्ला एबा सेफालि बिजौजों आरो मानिमुनि गिदिर फिसा बिजौजों सिफ्लेनानै लोंब्ला लोमजागायो होनदों। होमबा सरासनस्रा लोमजानाया नायदो माजों हामदों होनदों, मानिमुनिजों लोगोसे माबे सेफालि, जायखौ जों बिबार गुफुर गुफुर फिसा फिसा बारनाय नुयो। जों खायफाया बेखौ मा होनो ओंख्रिबो जायो बे बिबारखौ, सेफालि बिबार। बे सेफालिनि सोमोन्दै नोंथांमोना बिजाबाव बायबा बे सेफालिखौबो बेखेवनाय दङ। बेवहाय होफादेरबाय बे सेफालि बिजौजों मा होनो मानिमुनिजों लोंब्लानो लोमजागानाया गायो होनदों। बेनिफ्राय गुजुब्ला मा खालामनांगौनो, बिलाइखौ सिफ्लेनानै बेरे बिदैजों लोंब्ला गुजुनाया थाबनो थामियो होनदों। अब्ला नायदो जोङो जोबोद गुजुनायनि प्रब्लेम जादोंबा जोङो गोबां कफ सिराप बायदिसिनाफोर बायनानै लोंनो हास्लाबाबा एबा लोंनो हायाब्ला, अब्ला बेखौ नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन। गुजुब्ला मा होनदों, मानिमुनि बिलाइखौ सिफ्लेनानै बेरे मोदैजों सिफ्लेफानानै लोंबानो थाब गायो होनदों। बेनिफ्राय आरो मानिमुनिया मा दंबावनो, खिलुनाय होनदों। आमसा होननानै बुङो खिलुदोंब्ला मा खालामनांगौ होनदों, सानफ्रोमबो फुं मोना बिलाइखौ सिफ्लेनानै लोंबाय थाब्लानो खिलुनाया गालाङो होनदों। सानफ्रोमबो फुं मोना उदै खालियाव लोंबाय था होनदों। मानिमुनि बिलाइखौ सिफ्लेनानै दैजों गांनै गांथाम सिफ्लेनानै लों, अब्ला खिबाय थानाया, खसा खिनाय बा आमसा खिनाया थाबथागोन होनदों। बेनिफ्राय थै खम जानाय एबा दुरबल जानाय होनदों। थै खम जानानै मानसिया गोमो जालाङोबा एबा माबा मोनसे बेरामाव खोख्लैयोबा नोंथांमोना डक्टरजों नायजानानै थै खम जादों होनजायोब्ला बेखौ जानो हागोन जे मिस्रि, जायखौ बेरे मोदै होनो सिनि बायदि दङ मिस्रि, नोंथांमोना बाजाराव बायबानो मोनगोन। बेखौ मिस्रि होननानै बुङो।
गोमोस्लिउ जायो सिनि बादि एखे रोखोमनि ओमफ्राय नाथाय आथा आथा जायो एसे जों बेखौ बयबो बाजाराव बायबानो मोनो बेनिफ्राय बेरे बिदै मिस्रि ओमफ्राय बेरे मोदैखौ जों बयबो मिथिखायो बेजों नैबे मानिमुनि बिलाइखौ सिफ्लेनानै रसखौ लोंनांगौ होनोबाय बिदैखौ लोंबानो थै खम जानाया थाबैनो जाखांबोफिनो होनदों होमब्ला मानिमुनि आरो गिदिर फिसानि थाखाय जों बेफोरबायदि एक्सप्लेनेसन एबा बेखेवनानै होनाय मोनबाय जे जायखौ जोङो थोजासे मोननो हागोन बेजोंनो जों थोजासे आदद मोननो हानाय बायदि जों जाबाय दा अब्ला 120 बा 200 बा बांसिन बाहाय बिफांफोरनि आरो बिदिनो एक्सप्लेनेसन होनाय दङ बे बिजाबा जोबोदथार अब्ला नोंथांमोननि देहायाव जोंनि देहायाव साफ्रोमनाव माबा मोनसे थायो अब्ला नोंथांमोना बे बिजाबखौ बायोबा थोजासे बेहाव हेल्प मोनगोन होननानै आं सानदों आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा दा जे गांनै बिजाबनि गेजेरजों मा सुबुरुन मोननो हाखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव हर आरो हाजासे लाइक खालामनानै दोन बेखौ बुंबाय थादों जाहाथे नोंथांमोना लाइब्रेरियाव एड जानानै थायो आरो नायफिनबाय थानो हानाय जायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बिनि थाखाय जोबनायाव मोनसे खावलायनाय जाबाय नोंथाङा बेबायदि मोनबाय थानो लुबैदोंबा आं खनसे बुंफिनबावदों जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला गुबुननो फोरमायनानै हो आरो हाजासे नोंथांमोना लोगोआव शेयार खालामनानै होब्ला थोजासे गोजोननाय मोनगोन होननानै एसेनोसै।